masih naik aneh. Wah, gencar. Ih, atra. Aku menkan. Hello. Mata kesem ning cema. Daulah kesem nih party जासिगोन आरो गाबोनो. गाबोन जाखागोन. Nerai angsa bo. Nah, bidik na malah bidik deh. Bidik kenang ya. Bina. Sansri dong, pet lili sansri dong. Udah mama di mendok kesel. Good afternoon lover, ekdom bareng lagi namanya. Good afternoon apa? Oh gue ya good evening. Good evening lover, lagi ekdom bareng senga tiari जाबाय tiari. Ini, आंबो एसे सस मागान बाय मानो होनबा सिख्लाफोर नायनायनि खोथा दंना. Dawa? Oh. Fुजा मेलायाव हौवाफोरा मानि खारनो थाङो सिख्लाफोरसो नायनो थाङो मिथिबाय नोंसोर जानाय लोङो ना मानाय लोङो जाहैबाय था खिन्थु जोंनि मेगना सिख्लाफोरनियावसो थाङो मिथिबाय जों जानो थांगोन देलायग्रा बायनो थांगोन ओमफ्राय जोब्बाय जानाय देलायनायल' जोंनिया जानो मोनाबा एखौ फुजा गेजेर नङायो बा माने जानो मोनबानो जायो आरो थरायनानै हिसाबैबा माने चिकेन पकरा अख्लाना मोननांगौ ओरैहाय अख्लाना मोननांगौ ओमफ्राय मम' मोनजानांगौ एनेखवा पिकास मानसि ओमफ्राय ड्रेसाबो सेम जेकेटनि कालाराबो सेम फालिखौबोथ' इदि लानो हायो नोङो अ इदि दा जोङो थांबाय थानोसै माबायदि दा सिब'जि दासो लांसिगोन आरो इसोरसो लांसिगोन जोंथ' लामा तामायखौ मिथिया ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम आङो माबायाव मा होनो मुसलपुरनि बाथौ मेलायाव एबारसो फार्स्ट टाइम थांदों जोङो बेनिफ्राय बाथौपुरिनि बाथौ मेलायाव एबारसो फार्स्ट टाइम थांदों थरायनादों आंदो ओमफ्राय माबायदि जागोन नायलांबाय थानोसै ए भगबाननि जाबाय थ' थांसैथ' रिल्स बानायना माइबा पकरबाय नामा मबाइलफोर लागोन लायाखै नोङो लाखाबाय आंनाव हनै दं थ' थांसैथ' फोरो चल लांग्राया लोगोफोर नोंथांमोननो आङो खोन्थादोंमोन ना दहाय फेसबुकनि बारै माने सोरनाबा बिदिनो फेसबुकाव मायबा मोनसे प्रब्लेम जानानै थायो ओमफ्राय फेसबुक खुलिनो रोङाखै ओमफ्राय बिदिनो कन्टेन्ट मनिटाइजेसन फैयाखै माबा माबि बायदिसिना प्रब्लेम थायो आरो बेखौ आंथ' जेबो मिथिला जेखिजाया आंनाव सोंहरबाय थादो आरो नों माबोरै खालामो नोङो बोरै मिथिगौ होननानै आंनाव सोरबा सोंहरबाय थादो ओमफ्राय दा सोंहरनायखौथ' आं जेनेबा फाहामना हरनो हायाखैना बांसिननिखौनो ओमफ्राय ओंखायनो आं दानि बुंदोंमोन आरो सासे मानसिया फेसबुकनि बारै नायो होननानै बि फंबायानो जादों नै शिबजित फंबाय माने कन्टेक्ट खालामनो हागोन आरो स्क्रिनाव आं नाम्बारखौ होनानै होगोन ओमफ्राय प्रब्लेम जानायफोरखौ बिनो शेयार खालामबानो जागोन आरो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ दा आं बुंनाय खिनियाव होनो हाबानो जाबाय एड खालामनानै ओमफ्राय जायफोरा प्रब्लेम जादों आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नुखागोन नालाय कल खालामहरबानो जाबाय आरो कल खालामनानै जेनेबा प्रब्लेमखौ खोथाना लाबानो जाबाय सल्भ खालामना हरगोन आरो ओमफ्राय आंनियाव नोंनि फ्लाक्सआ नांगौ फ्लाक्सनो मा होनो फ्लाक्स ना मा होनो फ्लास लाइट नांगौ बेनोसै आरोना दा जोङो फुजा नायनो थांनो नागिरदों जमानो गासैबो दा थुबाय थादो आरो कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हाखादो नालाय बयबो जाय प्रब्लेम जादों बिनाव सोंहरबानो जाबाय फंबायनाव बेनोसै दिनै मा जावा कम्पानिनिसो जाबाय दख पिके माने खेबसे खावजाखांबाय आरो गांगा टप्पाया इदिनो मायावमोन 15 आगस्टआव रडआव बेरायनो थांनायाव गांगा टप्पानि 4000नि हेलमेटआ खावजादो आरो ओंखायनो रावखौबो फोथायजाया होननाय रखम ओमफ्राय दायो ओंखायनो खम दामनिखौ लाबाय आरो बे बाइकनि लोगोआव फ्रि मोनफादोंमोन नैखो इखो किब्बाके लाबाय ओमफ्राय इसोरथ' रावबो लायाखै दा मोनायाव आरो जेबो चेकिं जाथ'ला पुलिस गैयाना एकदम मारे गली सिनाय मोनजोबो जों बे जोंनावसो थासै माबा फैफ्रिफाफ्रा नोंसिनिया मा दाखालि हमजादो साला नोंसिनियाव जों हमजादों दानाय ना मानाय ओइनो गथ'खौ इ गेजेराव सोना लादो हेलमेट मान गानहोआखै होनना 3 बोसोरनि सिगांनिफ्रायनो ओइ जोंनाव आरो हाइवे रड जायोना नोंसिनियाव जोंबो खनसे हमजादों थाखाबायानो थायो बांसिनानो थाखाबाय थायोना मा जायाखैलै स्लौ नै गोजांखाबाय नै लोगोफोर फाइनालि मोनबाय आरोना जोङो मेलायाव मोनफैबाय दायो जोङो पार्किं दोननो नागिरदों गारि
नङाबा खावजागोन ना मेलायाव मोनफैनानै अबस्था खाराबसो जाबाय आंहा ओमफ्राय आंना माबा खानायानो बिरफुंजोबदो दे ओमफ्राय मालाय किटिया आयदा रोंनानै आं नोंखौ जि लानो खादोंमोन ना खाख्लुमना फैखादों ओमफ्राय आंना माबा बिरफुंजोबना आरो ओमफ्राय आङो खांख्राइ गंसे लाबोफादोंमोन नालाय ओमफ्राय खांख्राइजों खानो नागिरदों आरो दायो Alright guys, जों दा मोनफैबाय alright. Alright guys, जों दा मोनफैबाय. हिन्जावानो गोमाना दं ना हिन्जावानो गोमाना दं नै नैयाव दिनैसो माने फार्स्ट टाइम माने इनि बाथौ मेलाखौ नायफैयो आङो नै मबाइलावसो बुंबाय थायो इनि ना दा इनि खाथिनि ना आं क'क्राझारनिसो ए बेयाव भिडिअ' मुसलपुराव आं भिडिअ' ना भिडिअ'खौ लानो हानाय नङा कपिराइट फैजोबगोन एने सल' दामना दोनबाय दं माने सब कपिराइट नांनाय गोजा बेनिफ्राय दा जोङो भिडिअ'खौनो सिरि लानानैसो दाबिंसो होनांसिगोन उनाव जै आफा बोराइ बाथौ गोसोनि साननाय हनाय गासिबो जाफुंजोबथो नै हिन्जावफोरखौ फट' दिखांनो लाखिलायबाय नै थरायनामोनखौ थरायनाखौथ' गिदिर सोर नों गारना फैबाय नामा नागिरबाय नामा नागिरबाय फुजायाव मोनफैनानै जोबोर मोजां मोनबाय लोगोफोर मानो होनब्ला जोंनि फेन्स फल'यिंफोरखौ लोगो मोनबाय लोगोसेनो मावसोमुवारि फंबायखौबो लोगो मोनबाय आरो जोङो जाखांफुनाय एक्टर आरो बिथाङा दायो दाखा जोमैथुआवबो बिथांखौ नुनो मोनगोन दायो बिथांखौबो लोगो मोनबाय जोङो ओमफ्राय ना आं खोन्थादोंमोन आरो मिउजिकनि थाखायनो जेबो खोनानाय नंला दाबिंसो होनांसिगोन आगै होननानै आं खोन्थादोंमोन आरो ओमफ्राय ना आगैखौबो लोगो मोननानै जोंजों लोगोसे लाफानायसै जोङो किटिजों आंजों माने खर' सर' साजोब्बायमोन आरो ओमफ्राय मिठापानखौबो जाथ'ला जाबाथाय खर' सागोन होननानै जों जाथ'वाखै आरो ओमफ्राय ना जौतिस ओमफ्राय शिबजित ओमफ्राय गांगाटप्पा ओमफ्राय आगै सोमदोन बिसोरो जानायसै आरो लाबोया नों लानानै सब मिउजिक दाबिं होगोन मेन मेलायावनो दासो मोनफैदो जोङो एकदमबारे थरायनामोनखौ सेलफि लानो लाखिनो दा जोङो मेन मेलायाव हाबहैनोसै दौराराथ' सिदा थाबायना हो इन एक्जिट दंलायसं ओंखारनायना बेलेग फार्स्ट टाइम मेला नायनायाव टिकेट दाननानै मेला हाबांदों आङो फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स नै मेला नायनो गारनायबो टिकेट दाननानै मेला नायनांगौ फार्स्ट टाइम नै 10 थाखा टिकेट होनानै नैबे मेलायाव हाबलांनांगोन इयाव 10 थाखा टिकेट होनानै मेला नायनो माबायदि मोनदों गोसोखौ मिठापान जानानै 10 थाखा होनानै मेला नायनो माबायदि मोनदों गोसोखौ मा दं इयाव मिठापान जानानै बासना खायाखैनो दामि बुस्थु दं मैया लायाखैमोन नै ओमफ्राय दिनै लादो मानि गारबो लादो आं मिथिया दा थरायनामोना टिकेट नेगासिनो 10 रुपये खालि बाइक सालायनायखौ नायना फैनो मोनबानो जागोन ना बाइक सालायनायखौ नायनो मोनबानो जागोन गिदिङा गांथारनांगोन माया बेदर जागोन आं एन्ट्रि जागोन दा सिदा खालामना लांनो खासेयावनो बेदर जागोन जिखुनु दिनै फैसा गारनानै मेला नायनो हाबांदों माबायदि जागोन एखौ एक्सपिरियेन्स गैया हाबग्रोनानै नायनोसै बेलेग एक्स' होननानै आं इयाव गाखोआ बेदर जागोन टिकेट गोदाननानै जोङो सिङाव हाबबोबाय बिसोर गागारलानै दाबो बाय टिकेटा केन्सेल थांगोन नोंसोरना गोबाव थाबा टिकेटा केन्सेल थांगोन गोबाव थाबाथाय मिथिबाय थ' 10 थाखा होनानै सिङाव हाबबोनायाथ' हाबबोबाय ओमफ्राय माथो एख'आनो गैया खालि थार नै मानसिबो गैया ओमफ्राय दखानफोराबो खालिथार
Tapi mak aku mau salah deh, dia aku micilar, mandi karena. Nih, iman dong, mbak sarkes dong, sarkes sama mansi dia. Sarkes sama hal liter nih mansi dia. Nih, bisa lah ini kan ini sarkes sama gak gak mansi dia. Bagilah. The mermaids are here Ya kuannya nih mansi dia. and enjoy a breathtaking underwater performance. Bisa lah ya, padahal mansi jago beliau. 시작하면 Oh. 시작하면 내 싫어. Ya bisa lah ya, mbak yo no mansi bungsu gumun. The mermaid show. Mbak bisa lah nanti apa ya mansi dia. Bisa lah nanti kalau di mana yang milih apa ya kira. Ayo जोङो जोलपोरि श' नायनो थांनांदो आरो जोङो किटि थांगोन ओमफ्राय नों थांगोन ना थाङा The mermaids are here थांगोन with your family and enjoy नोंबो थांगोन a breathtaking underwater performance. Watch them perform stunning tricks दाइ मेथाइ जानायावबो and experience the magic of the mermaid show. পুলিশে দেখাবে নানান খেলা তাই দেরি না করে আসুন সব পরিবারের দেখুন জল পরিচয় Mata pet lilis sansri dong, pet lilis sansri dong. Oh, no. Pet lili mas, nayan pet lilis. Nayan pet lilis. Ini sansri dong. Ile nayan le maile. Loklina le mansiane. Nindo bra mansiane bra. Petli le sansri to mundo ai. Watch them perform stunning tricks of the mermaid. Dengar so. Ile ngasih dong mau ke suau. Oh, so sudah lo. Maaf. So sudah dong. Mama Jindo. The mermaids are here with your family and enjoy a breathtaking underwater performance. Ile bro. Jal parah. Jal parah. Bro, bilang. Oh, na bilang kepunya. Bilang kepunya ikut. Disuruh nuinan ba. Bilang kepunya ketor ni Roy mana. Bilang kepunya ketor na kena ya. Bilang kepunya ketor na kena ya. Ayo. Hah? Masih siap lah ini masih siap. Ini. Bisa kan ini baru bisa masih tunggu nih. Oksigen lah kurang. No, ya bisa nih. Beri masih bisa ya. Hilang. Masih. Mana lagi no?
Ayo, silvernya le. Lu mau main apa? Danger rupai danger. Danger. Zarperi, nolang nasi ke Zarperi. Side nih betin sarsin nuyuman, impe side nih memang nih meron mana? Karena yang konten aja nanti interest lanear side nya nih. Kudung jadi ya. Napa sih kusut tanah kena sih? Nih masih naya birat gitu nih. Iya. Nih. Wah. Oh, isi dulu orang nama Aisyah. Iya. Lina. Iya 3D. Nih plane. Iya kelas 3D. Nih masih naya boy itu gitu kan ini. Ini masih naya nih. Wah, bentar. Ih, atra. Nah, aku mau kan. Gimana? Wah, ya berlangsung. Wah. Jadi yang tersinar naya mana ya nama? Saat ini yang tersinar. Wah, sorry. Ya, Aisyah aku tuh bentar. Gitu sih. Naya bisa kita tersinar. Nih kerja mana 3D lah. Ikut 3D nalar belak nih. Oh bisa. Ikut plane, kelas saya ikut plane. Digna. Nih masih. Kunde ada ketina. Iya digna. Benar, masih siapa tak boleh. Video ginang nih ya. Maya. Nah video ginang malah video deh ya. Video genang ya. Video ginang. Ini mah. Para ya video aku minyak satu kayak. Baik, sabar. Iksan baik. Masuk. Birat mini baik, birat interest lah ya Rio. Birat interest lah baik. It's a magical mermaid ship. All the way from distant lands, the mermaids are here. Nah, twins na nih bener. Gila-gilin na gida hang segila gang katupaya. Deh. Kayak gitu. Deh. Deh, apa beri batu nih? The first time in your city, Deh. a magical mermaid. Nerai angsa bro. The mermaids are here. We will go and enjoy a breathtaking underwater. Kai pare itu? Parse kai bang? Parse. Ini apa pare? Good night. चलेंगे Dan sebaik ini, lu gue jebaik. Ay, madam sebaik deh. Zagon. Mazakan. Kintu ya yak so sin lu menjaga. Yang mana lu ke? Sari suni bayar dok kerja nang. Saya. Nay lang ni tiup. Mama hotel. Ay, hai. Hah, dasen. Dasen. Ada lu ke biari. Lugai. Pedor. Lengkrub Zakhrub Hotel. Ay, Lengkrub Zakhrub Hotel na. Oke. Ya, poban. Mata gesem na. Lah, kepusung bra. Oke. Mata kesem. Masih harus nanya. Mata kesemnya masir. Dia masain namanya. Ini soal aku ya. Ya, poban. Oke. Hello. Mata kesem ning cema. Bapak, kayu mana? Kayu mana? Foto. Kasih sana nggak? Kayu mana sih? Lengkrub Zakhrub. Mata bilik sih yulai. Maya. Hah? Maya. Unara?
हटेलनि अनारा इसो ओमफ्राय इयाव बेलेग दस्रा मालिका फैसाया Iya. साबिजुगासिनो अनलाइन बारनाया इनिफ्राय मालिका इसे नामा मालिका इसो अ इसो बाबा मादा गोसोमबावसो नोंनो फ्रान्साइसि होदो थारमाने इसे होबाय उपाय गैया रानलायना जानांगोन रानलायना फिसे Gale, nih saya mata kesini enam lawan tuh kan gede. Ma gila mana? Gila mana itu lah. Lama mana ini kau setengah? Lama. Ini kau setengah. Permission lah kan ini lah. Permission lah kan ini. Permission lah kan ini oleh. Mata kesemno. Oh. Pukura. Menel tu kon sadar nih. Saatnya orang kau punya kayak selat, belak pernah menpiak ini, kekelai kerja ni ya. Ngapsa. Sakajan baik. Nih. Nah, biras video lap dulu. Geli bapak temen ini aneh kok. Itu yang di number round nih. Oh ada gitar kena nanti on. Gitar gila ini baik. 이다와 액션이 로카미 집에 Saksa. Ini angga saya kan kau Nanu masih. saya babu tegabun babu sadar kan Duma menu ini bagang kata pemen gar bailai jelas ya Kiri bawa mana? Pasta yang mana? Udah mana itu di nomor benar deh. Menba nomor raw. Hai kau tong mare. Ebar malam kan. Tahu kita kena nasi gil nasi. Oh iya, saya tahu gitu. Oh. Iya jatuh. Tahu kila ya. Mur tunai nani apa aja lah itu. Mur ada yang tahu. Bye. Masih lang muni. Kamu nusuk teman nang. Gider na ini tau, gider pas ni. Tuh. Ini sila gider. Itu option siapa? kelabur muna Keluar tahu kesem ni gila nak gitu cenga. Torna nomor masih. Nomor masih menbroi. Konsas ni oh. Nah, tu di web ni mense. Nih. Iku bu. Menbroi nomor tu. Oi ke, invite tiru. Munchen jagon. Pigan dah. Ini. Ada. Cuin di mana baru tahu lah masih menbaik. Oh ada gitar ke. Masih korek ke, laser nih ke. Laser nih kor. Iya. Oh ikor. Bah, Torena ini nomor Swiss. Pas tahu nang menba nomor lah dengan menbeu dia. Nang tak mun siu nang tu. Torena na mun siu nang tu. Boleh mun siapa? Oh. Ini siang nang menba nomor. Ya laki. Nai bau nama. Nai lah. Men marwai mana? Tahu kesem ni, dia turun kesem ni. Ombono. Omlah. Men marwai. Zamar thar ko tahu kesem ke? Nai tahu kesem ni mana? Ang masih menbaik, Torena masih menbaik. thằng này cứ mình bình thường Thằng này cũng bình thường.
Haturna. Daउखौ मोननानै नै मानसिया फट' दिखांजानो बेस्थ' जाबाय. बिराद खुसि आरो नै. Ini dawa ladu. Homnani naik mokhangau. Foto lani. Imasik lo. Ro. Deh. Daula kesemni party jasinar kabene. Kapan jahangan? Ma, kamu erin jagan, kau ya, hang nanda wa. Mbak dama gili bang dah. Dama gili bang dah. लोगोसे बिथांनि आरो मोनसे सिनायथि दंबावो बेनो जाबाय जोंनि मिस्टार एन्ड मिस बाटरफ्री चैप्टार 1 नि विनार हाबखवाखै नामा हाबखवाखै बिदि अख्लाना जायालै खनसेनो जाखायो सोखाजोब मसलपुरनि बाथौ मेला फुजायाव फैनानै बिराद हिट मोनदो आरो बिराद गोजोननाय मोनदो जोंहा फेन फलोइंसफोरखौ लोगो मोननानै ओमफ्राय लोगोसेनो बिराद गेदेर खोथा जोंहा दाउ मानै मोनदो आरो दा जाहैगोन ना गाबोन जासिगोन ओमफ्राय दाउआबो ओरैबायदि इयो बेदर गोसोम दाउआ मा दाउ होनो इखो बेदर गोसोम दाउ दि दङ इखो मासे मोनदो ओमफ्राय लकेल दाउ मासे मोनदो आं खेबसेनो 25 नाम्बारखौ बासिदों मोनखादो मोनसे नाम्बाराव इयो 50 थाखा मोनसे सिंगेल नाम्बाराव मोनदो खिन्थु आङो इनि सिगांनो आङो हारसिङै माबामोन मोनबा नाम्बार 250 थाखा थांखादो ओमफ्राय 50 थाखायाव मोनसेयावनो मोनफैदो आंबा मिहित जाखादो दा जोङो मेलानिफ्राय ओंखारबोबाय फार्स्ट टाइम बेफोरबायदि खेला गेलेदों माने लटारि खेला नायनानै 400 नङा इनि दामा खमबाबो 800 900 मिथिबाय दाउ गोसोम बेदरानो गोसोमैना गुफुरानो गैयाना मिथिबाय गाबोनसो मिथिसिगोन नोङो दा जोङो मेलानिफ्राय फैबाय ओमफ्राय गारिखौ बहननानै आरामसे न'आव थांनानै ओंखाम ओंख्रि जानानै दसे रेस्ट लायनोसै आरो बिराद मेंबाय आरो खिन्थु माबाया बिराद मोजां जादोंमोन मा होनोमोन बिरालै जोलपुरिया बिराद मोजां जादों हिनजावफोरा मोजां मोनाखै ओइनो जोंना गारि बनगासिनो गासै हागोन हायाखै जुर गैला नायना बारा मानसिया ओइनो दं मान बिजौ दोनै दं गुसु जाजोब्बाय सुहाबजोब्बाय गारिया ससेयाव शिबजितखौ दोनना थांसै नै थांसिगोन बिसोरो फंबायाबो थांसिगोन सोमदोन नामा होनदोंमोन सोमदोननो फंबायनि नामा सोमदोन नै दाउखौ जानो इनभाइट खालामबाय बिसोरखौबो गाबोन गगा मोनजोब्बाय बाय बाय गाबोन लोगो मोनगोन बाय